खुलुमबाय 73थि बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान फालिथाय आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि खुंगा 26थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे रुपाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ फालिदों। बे हाबाफारिखौ साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे हाबाफारियाव बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे 26थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो खुंफुंजानाय बायदि देग्लायबो बायदि थुनलाइयारि आरो हारिमुआरि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। दिनैनि बे जोबथा हाबाफारि एबा गेवलां मेल हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर बि.एल. आहूजाया। लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लायो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो थुनलाइगिरि कनिष्क हाज'वारि आरो थांखिजानाय बुंथिगिरि महरै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिया। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांनि गेजेरजों बिथांमोनहा मा फोरमायदों नोंथांमोनहा नैबे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोनासंनानै लादो। आज जो है बोडोलैंड विश्वविद्यालय में जो बोडो लिटरेरी जो सिंपोजियम चल रही थी, जो वर्कशॉप चल रही थी, उसका समापन हम करने जा रहे हैं। और इसमें हमने जो 5 बोडो साहित्य विजेता थे, साहित्य अकादमी के विजेता थे, उनको सम्मानित किया है। और बच्चों ने 2 दिन बोडो साहित्य के बारे में, बोडो कल्चर, बोडो की क्या धार्मिक भावनाएं हैं, बोडो के क्या क्या कला हैं, इन सब का प्रदर्शन किया, आपस में विचार विमर्श किया और काफ़ी सौहार्दपूर्ण वातावरण में, काफ़ी पीसफुल इन्वायरमेंट में ये सारे के सारे कार्यक्रम संपन्न हुए। और इसके लिए मैं शिक्षकों को, बच्चों को और आप सभी को, मीडिया कर्मी को बहुत बहुत बधाई देता हूँ। और अब थोड़े ही दिनों में बच्चों के एग्ज़ाम भी आने वाले हैं, तो अब बच्चों को मैंने कहा है कि थोड़ा वो एग्ज़ाम पर भी ध्यान दें और साथ ही साथ जो आर्टिफिशियल इंटेलिजेंस है उसको पढ़ना चालू करें, क्योंकि आने वाले जो 5 साल हैं वो आर्टिफिशियल इंटेलिजेंस और मशीन लर्निंग लैंग्वेज पर ही होंगे। इवन हमारे साहित्यकारों को भी बहुत बड़ा चैलेंज है कि हम किस तरह से आर्टिफिशियल इंटेलिजेंस में अपने बोडो के जो बोडो क्षेत्र के जितने भी हमारे पॉजिटिव पॉइंट्स हैं उनको कैसे हाईलाइट करें, कैसे हमारे साहित्य को ऊंचा उठा सकें और कैसे बोडो की प्रगति के बारे में विश्व को बता सकें। तो आर्टिफिशियल इंटेलिजेंस का इसके लिए हमें सदुपयोग करना है। जिनको नहीं आता है उनको इसका उपयोग सीखना है। मशीन लर्निंग में हमारे को जाना पड़ेगा। इसलिए बच्चों को मैंने ये आगाह किया है कि कोर्स वर्क के साथ साथ अपनी डिग्री के जो भी उनका विषय है उसके साथ साथ आर्टिफिशियल इंटेलिजेंस और किस तरह से ये डिजिटल अरेस्ट वगैरह होता है ये भी पढ़ें, ताकि शांति से अपने जो है समय अपने जो जिंदगी है वो गुजार सकें, इस क्षेत्र को उन्नत बना सकें, खुद को उन्नत बना सकें, अपने पेरेंट्स का नाम ऊंचा कर सकें। धन्यवाद। बे सानैनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे हाबाफारिया गोजोनै जोबलांनायखौ जों नुनो मोनदों। गिबियावनो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम जे जोंनि नैबे फालिबाय थानाय मोनसे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फैनानै जे नोंसोर मिडियानि थ्रुयै खबर जे जानाय बेनि थाखाय गोजोननाय थाग्रोबाय आरो। औ, मैयानिफ्रायनो जोङो जोंनि नैबे 16 नभेम्बर 16 नभेम्बर जाय 16 नभेम्बरा जोंनि बर' राव सान आरो बियो एखे समावनो बियो मा जोंनि बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान, बे मोननैजों ज' लोगो लानानै जोङो 16 नभेम्बरखौ बर' राव सान होननानै जों फालियो। आरो एखे समावनो जोंना मा दंबावो, जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव बर' लिटारेरि ससाइटि होननाय मोनसे दं, बसलिस माने बर' स्टुडेन्ट थुनलाइ आफाद जोंहा मोनसे दङ आरो बे फैयै दिनैनि दिनाव बियो 26 बोसोर माने 26 बोसोराव आगान होफैबाय, माने अलरेडि 25 बोसोरखौ कमप्लिट खालामबाय आरो। दा बियो कमप्लिट जों बेखौ मिथिगौ 25 बोसोर बारनाय लोगो लोगो मोनसे दुनियाव मोनसे सोलिनाय मोनसे दङ जोंहा सिलभार जुबिलि होननाय, बे रुपाथि नोगोर रुपाथि मायथाइखौ जोङो बेजों लोगोसे जों दिनै फालिदों। मोनसे जाहैबाय बर' राव सान आरो मोनसे जाहैबाय बर' थुनलाइ आफाद जोनोम साननि दिन, आरोबाव
नैबे मोनथाम आरो रुपाथि मायथाइ जों जयै बेखौ फालिनाय जादों साननैनि प्रग्राम लानानै मैया सानसे थांबाय 16 नभेम्बराव दिनै माखासे बादायनायनि गेजेरजों माखासे प्रग्रामा जोबलांबाय आरो माखासे सेमिनारबो जाना थांखांबाय आरो दिनै दा फैयै फैयै मोनसे क्लोजिं सेरेमनि बे जाहैबाय अपेन सेसन बे जागासिनो दं दा जों गासिबो जिनिसखौ नायबोयोबा आराम्भनिफ्राय मैयानिफ्राय ओरैबायदि मोनसे मोजां मोनसे समायना मोनसे कालारफुल माखासे प्रग्रामजों मोनसेनि उनाव मोनसे जोबलांबाय आरो बे प्रग्रामाव जोङो माखासे एफिलिएटेड कलेजेसफोरखौ जों मोननो हादों जोंनि खावलायनाय बादियै इनभाइटेसन बादियै बिथांमोना आवगायबोनानै जोंखौ हेफाजाब होफैदों बेखौ जाफुंसार होनायाव आरो बियो एक्सुअलि सानना नायोबा एफिलिएटेड कलेजनि साथ्रफोरा बयबो ज' फैलायलायनानै जुदि बाव जइन खालामफैयोब्ला जोङो मोनसे बिराद मोजां डिसकासननि गेजेरजों माखासे बादायलायनायनि गेजेरजों जों माखासे क्रिएटिभिटि माखासे खामानिखौ लानो हायो बा जाफुंसार होनो हायो थुनलाइयाव बर' राव आरो थुनलाइयाव जोङो कन्ट्रिबिउट खालामनो हायो आरो माखासे क्रिएटिभिटि खालामनायनि गेजेरजों जोङो कन्ट्रिबिउसनखौ होनो हायो नोंथाङा बे इउनिभारसिटिनि सासे रिसार्चार महरै बे सिगाङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोबां बेले बेजे जेंनाया सोमजिबाय थादोंमोन आथिखालाव नोंथांमोना गोदान भाइस चेन्सेलरखौ मोननो हाबाय दायो मुलुगसोलोंसालिनि थासारिया माबायदि दा बुंनो थाङोब्ला आगोलावबो सेरखम बायदि एथ'ग्राब मोनसे क्रिटिकेल माबायाव थांद्रायाखै बे फिसा फिसौ माखासे प्रब्लेमखौ लालायनानै माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जानायाव माखासेफ्रा जेनेबा स्पेसियेलि मोनसे इउनिभारसिटिया एग्जाम ब्रान्चआ थिग थाब्लानो गासिबो जिनिसा थिग जालांजोबो दा एग्जाम ब्रान्चआव माखासे जिनिसा सालायनायाव एसे दिगदार जादोंमोन बेयो दा कमप्लिटलि जोङो दस्रा सासे इफिसियेन्ट मानसिखौ दोननायनि गेजेरजों एग्जाम ब्रान्चनिफ्राय प्रब्लेमानो सल्भ जाबाय दा मोजाङै मोजां थांगासिनो दङ आरो दानि गोदान भिसि जोंना प्रफेसर बिएल आहुजा फैनानै बिथाङा जेखिनि मावनांगौ गावनि मावनांगौखिनिखौ मावगासिनो दङ जोङो गावजों गाव कअपारेसननि गेजेरजों मिउचुवेल आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों जों जेसे हागौ एसे मावलांनो सेस्था खालामगोन फैबाय थानाय दिनाव दासिम बेबायदि सेरखम बायदि प्रब्लेम जों फेस खालामनाय जाथाराखै बाथ्रायाव आथिखालाव जोबोद गोनांथार जाना फैबाय गुबुन इउनिभारसिटिनि जिथु कम्पारिजन माबायाव बड'लेण्ड इउनिभारसिटिया दायो बेसेबां दा क्वालिटि इडुकेसनावथ' खुनु कमप्रमाइज थानो नांखाया जोंनि इउनिभारसिटियाबो क्वालिटि इडुकेसननि बेलायाव जों खुनु पटेबो जों खुनु कमप्रमाइज खालामनाय नङा जेसे हागौ एसे एडमिनिस्ट्रेसन साइडनिफ्राय एकाडेमिक साइडआव जों नायगोन हागौमानि मोजाङै मोजां क्वालिटि इडुकेसनखौ होनायखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय बेराफारफ्रोमनिफ्रायबो जिखिनि मिजार लानांगौ जिबायदि खामानि मावनांगौ बे मथे मावनानै जोङो आवगायलांगोन आरो क्वालिटि इडुकेसनखौ जोङो बयनोबो होगोन आरो साथ्रफ्रा जाहाथे बेखौ मोजाङै मोजां मोननो हायो बेखौ जोङो मिजारखौ लागोन आरो